ना सारनाय हाब्रुयैनो दं दाना नै अनलाइन मोनबाय नै अनलाइन सफैबाय $26 ना हाय लोगो नोंथांमोन आं नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन दा बिदिबा फैदो जों स्टार्ट खालामदिनि नै बेनो हेयार क्रिम्पार एमाजन दिनैनि भिडिअआनो जाहैबाय प्रफेसनेल मेकआपनि माखासे किट्स अनलाइनाव बिहरदोंमोन एमाजननिफ्राय दा बे किट्सआ सफैबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बेखेवनानै नायनो जाहाथे बुस्थुआ माबायदि दा अरिजिनेला सफैमारदोंना सफैमाराखै बुस्थुआथ' थिगैनो दंमोन दा बेनिखायनो आं नोंथांमोन बयनिबो गेजेराव आं आनबक्सिं खालामनानै दिनै नायनो सानदों दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे स्किप खालामाजासे नायलांगोन दा बेनि थाखाय आं नोंथांमोन बयखौबो खावलायनाय थाबाय वाव रियेल मार्क नंमारगौ ना नंगौथ' बेयो जाबाय हेयार क्रिम्पार नायनायदो बानायनायदोब्रा मोननैबो आइकनिक कम्पानिनि मानोना मेडामा होननाय मथेबा आइकनिक कम्पानि आरो बिनिफ्राय फिलिप्स बिसोर मोननैनि गेजेराव बेस्ट होननानै बुंनायखाय आइकनिकखौ अर्डार खालामनाय जादों हासुना बेखौ हासुना मेनु नैबे मेनु बुस्थुआ नंगौना नङा नंगौ दे खोन्थालाय नंगौना नङा नंगौ ओमफ्राय जागोना जाया जायो ओमफ्राय गिदिर फिसाया साइजआ थिग दङ दा बेयो 19 mm मोन नामा नैबे रडआ कालार रडआ 19 mm मोन 19 mm कम्फर्टेबल नंगौना नङा नायदोब्रा जेबो दिगदार गैया दा थिगैनो दं अब्ला टेस्टिं नायनो बाखिल'सै दा टेस्टिं नायगोन माला नायगोनथाय खोन्थाद' बिगुमै खोन्थाद' मालाबा नायगोन दान्दिसे उनाव खालामनानै नायनोसै अब्ला आनबक्सिंनि खामानिया बेखिनिनोमोन मोननैमोन नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ बिनि प्राइसआ बेसेबां लायो नोंथांमोना मिथिखायो जानांगौ आं केनि गोजौआव दं आं जिखुनु मोननै दामा बेसेबां बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय
कारेन्ट टेस्ट खालामना होदों कारेन्टजों जायो औ अन खालामदो जाबाय दा औ थिगैनो दं ना थिगैनो दं ओमफ्राय सुइचआव बे बानायग्रानिया फैयो जाबाय दे नैबे हेयार क्रिम्पार जाबाय गासिबो अके टेस्टिं इज अके then everything will be okay आशा खालामबाय everything हेयार कालार आरो बिनिफ्राय नैबे मोनसेया जाहैबाय आइकनिक क्रिम्पार हेयार क्रिम्पार एन्ड स्टाइलार अब्ला बेखिनि मोननैयानोमोन मेकआप आर्टिस्टनि नैबे बाखि थाबावदोंमोन दा बेनिफ्राय बेखौबो नै दा अनलाइननि गेजेरजों बिहरनानै कमप्लिट जाबाय अब्ला थियारिसै दिनैनि आनबक्सिं खालामनाय भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोननि चइसआव माबायदिमोन प्रडाक्टआ बेयो मोजां जागोन ना जायाबा माबायदि लास्टिं खालामो आरो माबायदि लं लास्टिं जायो बेजों खालामनायाव मेकआपआव अब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन अब्ला बिदिब्ला बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ बाय बाय